खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि नोंथांमोननाव जुदि रेशन कार्ड गैया अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां रेशन कार्ड गैयै मुलाम्फागिरिफोरनि थाखाय रायजो सरकारा लाबोना होदों बे गोजोनथाव खौरांखौ गोदान बोसोराव होगोन रायजो सरकारा गासै 42 लाख मुलाम्फागिरिफोरनो रेशन कार्ड बे समाव नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लि डिसप्लेनि गेजेरजों माब्ला आरो बेसेबां मुलाम्फागिरिफोरनो बे समाव रेशन कार्ड होनाय जागोन नोंथांमोननि गेजेराव होनि गोदान बोसोरनि फैनायजों लोगोसे बा गोदान बोसोर फैनायजों लोगोसे लाख लाख मुलाम्फागिरिफोरनो रायजो सरकारा होगोन रेशन कार्ड नंगौ बे समाव रायजो सरकारा लाख लाख मुलाम्फागिरिफोरनो गोदान बोसोरावनो जिहेतु गोदान बोसोर जानो थांगासिनो आरो बे समावनो बे गोजोनथाव खौरांखौ होदों 42 लाख मुलाम्फागिरिफोरा मोनफुंनो हागोन रेशन कार्ड हिमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव 42 लाख मुलाम्फागिरिफोरा बे समाव मोननो हागोन रेशन कार्डखौ गोदानै फिन 12 लाख मुलाम्फागिरिफोरा मोननो हागोन रेशन कार्ड गोदानै 12 लाख गासै 42 लाख जागोन आरो बेनिनो 12 लाख मुलाम्फागिरिफोरा बे समाव मोननो हागोन रेशन कार्डखौ बे हिसाबैनो थारैनो जोबोदनो गोजोनथाव खौरां आरो बे गोजोनथाव खौरांखौ रायजो सरकारा लानानै फैदों 7 जानुवारिनि गेजेरावनो मोननो हागोन रेशन कार्डखौ बे समाव 7 जानुवारिनि गेजेरावनो जुदि दिनैनिफ्राय नायोब्ला गोबाव सम गैला आरो बे साननि गेजेरावनो मोनफुंनो हागोन रेशन कार्डखौ 7 जानुवारिनि गेजेरावनो गासै 12 लाख मुलाम्फागिरिफोरा रेशन कार्डखौ मोनफुंनो हागोन बबे जिल्लायाव बेसेबां मुलाम्फागिरिफोरा मोननो हागोन रेशन कार्ड बे समाव नोंथांमोननो मोनसे बिग आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव होगोन जे बबे जिल्लायाव बेसेबां रेशन कार्ड बे रेशन कार्डखौ मोनफुंनो हागोन नोंथांमोननि गेजेराव होगोन 12 जानुवारिनि गेजेर थाखोनि नखराबो मोननो हागोन रेशन कार्डखौ 12 जानुवारिनिफ्रायनो गेजेर थाखोनि माबेखौ बुंनाय जायो नोंथांमोननि गेजेराव बे समाव बडलेण्ड बुब्लिया होगोन 12 जानुवारिनिफ्रायनो गेजेर थाखोनि नखरफोराबो बे समाव मोननो हागोन रेशन कार्डखौ बिनि ओंथिया सिगां बोसोराव 2 लाख रां आरजिनो हानायाल' मोनगौमोन रेशन कार्ड थामहिनबा बै समाव सिगांनि रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरा 2 लाखसिम आरजिनो हानाय मुलाम्फागिरिफोरा बा नखरफोरा रेशन कार्ड मोनोमोन आरो बे समाव नैबे समाव नाथाय दा बोसोराव 4 लाखसिम रां आरजिनो हानाय नखरनोबो मोननो हासिगोन थामहिनबा बिथांमोननोबो रेशन कार्ड होगोन बा 4 लाखसिम आरजिनो हानाय बोसोराव 4 लाखसिम आरजिनो हानाय नखरफोरनोबो बे समाव रेशन कार्डखौ होगोन होननानै बे समाव हिमन्त बिश्व शर्माया बुंथिदों थामहिनबा रायजो सरकारा बे समाव फोरमायथिदों आइजोफोरा 30,000 रां आरजिनो हानायफोराबो मोननो हागोन रेशन कार्ड जाय बिथांमोना 30,000 रां आरजिनो हायो बिथां आइजोमोननो बे समाव रेशन कार्डखौ होफुंनाय जागोन बे समाव नोंथांमोननो बिटिआर हालामनि मोनबा जिल्लायाव गोदानै रेशन कार्ड मोनफुंनो हागोनखौ बे समाव नोंथांमोननि गेजेराव बडलेण्ड बुब्लिया होनि माबे जिल्लायाव बा बिटिआरनि बबे जिल्लायाव मोनबा जिल्लानि बबे जिल्लायाव बेसेबां जौखोन्दो बा बेसेबां सुबुंफोरा बा मुलाम्फागिरिफोरा बे समाव रेशन कार्ड मोननो हागोन बे समाव हिमन्त बिश्व शर्माया गावनि समाजारि बिजोङाव फोसावनाय बायदिब्ला बे समाव नोंथांमोननो बाक्सा जिल्लाया बेसेबां मोनगोन बाक्सा जिल्लायाव जुदि नोजोर होयोब्ला जोङो 99,576 मुलाम्फागिरिफोरा बे समाव मोननो हागोन रेशन कार्ड बे समाव नोंथांमोननो बाक्सा जिल्ला फोरमायबाय बे समाव चिरां जिल्लायाव बेसेबां मोननो हागोन चिरां जिल्लाखौ जुदि नोजोर होयोब्ला चिरां जिल्लायाव गासै मोननो हागोन 96,061 मुलाम्फागिरि बे मुलाम्फागिरिफोरा बे समाव मोनफुंनो हागोन रेशन कार्ड बे समाव नोंथांमोननि गेजेराव बडलेण्ड बुब्लिया बे समाव होबाय थादों बे समाव क'क्राझार जिल्लायाव बेसेबां मोननो हागोन क'क्राझार जिल्लायाव गासै बेसेबां मुलाम्फागिरिफोरा मोननो हागोन रेशन कार्ड क'क्राझार जिल्लायाव जुदि जों नोजोर होयोब्ला 1,39,587 गासै 1,39,587 मुलाम्फागिरिफोरा मोननो हागोन रेशन कार्ड गोदानै बिथांमोना मोननो हागोन बे समाव नोंथांमोना
बे तामुलपुर जिल्लायाव गोदानै दाफुंजानाय जे तामुलपुर जिल्ला बे तामुलपुर जिल्लायाव बेसेबां सुबुंफोरा बा नखरफोरा बे समाव मोननो हागोन रेशन कार्ड नोंथांमोननि गेजेराव हनै तामुलपुर जिल्ला बे तामुलपुर जिल्लायाव जुदि जों नोजोर होयोब्ला गासै 54,023 मुलाम्फागिरिफोरा मोननो हागोन बा गोदानै मोननो हागोन बिथांमोना रेशन कार्ड बेनि अनगायै गुबुन फारसेजों नोजोर होयोब्ला अदालगुरि जिल्लायाव बेसेबां मोननो हागोन अदालगुरि जिल्लायाव बेसेबां गोदानै मुलाम्फागिरिफोरा रेशन कार्ड मोननो हागोन नोंथांमोननि गेजेराव होनि बे अदालगुरियाव जों जुदि नोजोर होयोब्ला 1,40,373 नखरफोरा थामहिनबा मुलाम्फागिरिफोरा बे समाव मोननो हागोन गोदानै रेशन कार्ड आरो बे फोसावथायखौ होदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बे हिमन्त बिश्व शर्माया मोनसे फोसावथायनि गेजेरजों मोनसे फोसावलायनि गेजेरजों बिथाङा बा समाजारि बिजोङाव फोसावनायनि गेजेरजों बिथां हिमन्त बिश्व शर्माया बे गिदिर खौरांखौ थामहिनबा बे खौरांखौ फोसावदों बे समाव नोंथांमोना जाय बिथांमोना रेशन कार्ड मोनफुंनो हायाखै थामहिनबा गोदानै रेशन कार्ड जाय बिथांमोनाव गैया बा रेशन कार्ड मोननो हायाखै बिथांमोननि थाखाय बे गोजोनथाव खौरां आरो गोजोनथाव खौरां बेनो जे गोदानै आसामाव थामहिनबा आसाम रायजोआव लाख थामहिनबा 12 लाख मुलाम्फागिरिफोरनो बे समाव होफुंनाय जागोन गोदानै रेशन कार्ड बे समाव नोंथांमोननो बे गोजोनथाव खौरांखौ बडलेण्ड बुब्लिनि हेफाजाबनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे सेन्टाराव सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।